बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुमा जाय जथुमाया बिजनीनि बरलागावआव टेमफाख्रि फोथाराव जादोंमोन। सानथामनि हाबाफारिमोन बेयो 9, 10 आरो 11 जानुवारि। दा बेवहाय जों मिजिं थियालासिनो माखासे जाथायफ्रा जालांबाय। 9 अक्ट'नि जे मोनानि हाबाफारि बेथ' थिगानो जालांबाय आरो 10आवबो थिगानो जालांबाय। नाथाय मोनाबिलिनि जे थान्दै जथुम एबा बर' थुनलाइ आफादनि गोदान मावफुं आफाद दानाय बेयो बायदिसिना जाथाय जालांबाय आरो जायनि थाखाय बे हाबाफारिया थादोंमोन, आद्रा थाबाय। दा बेखौ लानानै आङो गोबां साननो गोनां जादोंमोन जे बेखौ माबोरै खालामनो हागोन, माबोरै खालामनो हाया। गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों, गोबाङा थुलुंगा होदों आरो गोबाङा गोसोबो सिमफायदों। नाथाय बिनि गेजेराव जोङो साननो गोनां जाबाय जे बर' थुनलाइ आफादनि जोंनि जेनोखि बिबान बानसु आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सार, बिथाङा जिबायदि गोसो लानानै, बिथाङा जिबायदि 80 बोसोरनि बारा बिथाङा, अब्लाबोदि बिथाङा माखासे जोंखौ बोसोन होबाय, थुलुंगा होबाय। आरो बेखौ लानानै जों दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे उदालगुरि फरायसालिमानि जेनोखि नब्लां, बेवहाय जोङो दिनै मोनसे बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव गिबिसिन जाफेरै, गोबाङानो सानदोंमोन जे बे इलेक्सन जानो मोना, नाथाय संबिजिराव दंखायो। आरो बेखौ लानानै जों बे खामानिखौ मावबाय, बिसायख'थि जालांबाय, जेरैबायदि मोजाङै जालांबाय। दिनै बेवहाय जोंहा जेसेबां नांगौ गासैबो जोङो आफादखौ मोजाङैनो जों दानो हाबाय। फुल फ्लेजेड मोनसे आफाद जों दिनै मोननो हाबाय। आरो नोंथांमोना गोजोननाय मोनगोन बे दिनैनि हाबाफारियाव सारा आसामनि जोंहा जेसेबां बर' थुनलाइ आफादफोर दङ, गासै जोंहा 31 जिल्ला आफाद दङ। बेनि गेजेराव 2 जिल्ला आफादा फैयाखै, मानोना बिथांमोननियाव बर'नि जे सिनायथि बे एसे आंखालाव गोलैबाय। बे जाबाय सराइदेव आरो नगाव। बेनि बादै गासैबो फैदों आरो बिथांमोना भट होफैदों, गोसो गुदुङै होदों। आरो बेजों लोगोसे जोङो दिनै बाख्नायनांगोन जे बर' थुनलाइ आफादनि लोब्बा आफादफोर दं जोंहा 4। दुलाराय बर' फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद, हारिमु आफाद, बर' गुदि फोरोंगिरि आफाद, इसेबां मोजाङै बाहागो लादों, जोंखौ थुलुंगा होदों, गासै बिथिङाव मदद होदों। आरो बेजों लोगोसे आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन जे बड'फानि जे सिमां, जे बुहुमनि बर'फोर खौसे जा, बिथाङा जोंनो मोन्थोर होलांदों, लिभ एन्ड लेट लिभ। जे बिथाङा बुहुमनि बर'फोरखौ जेरैबायदि खौसे खालामनो नागिरदों, जों दिनै बर' थुनलाइ आफादा जेरैबायदि सानदों, दिल्लीनि सौफैदों, बेवहाय जोंहा मेघालयनि सौफैदों, जोंहा दिनै सोनाब बंग'नि सौफैदों, गासैबो फैनानै बेवहाय बाहागो लाफैदों। जोङो नेपालनिखौ लेंहराखै, बिथांमोना एसे जेंना दंनायखाय जों लेंहराखिसै, नङाबा बिथांमोनाबो फैयो। दा बेखौ नायोब्ला दिनै बर'फ्रा, जोङो सारा बुहुमाव थानाय बर'फ्रा बिराद खाथि सोमोन्दो लाखिनानै जों खामानि मावबाय थादों। आरो बे बेलायाव बर' थुनलाइ आफादाबो खम जानानै थायाखै। जोंहा दिनै बर' फरायसा आफादनि मावनाय, बर' हारिनि जोंहा थुनलाइ आफाद बा जोंनि आइजो अनसाय आफाद, जोंहा हारिमु आफाद दङ, फोरोंगिरि आफाद दङ। जों ज' हारिनि थाखाय खामानि मावनांगोन आरो मावलांगोन। आरो दिनै बे गोदान जेनोखि बर' थुनलाइ आफादनि दानानै लाजानाय जि मावफुं आफाद, बे जोबोद गोख्रों जागोन होननानै आंहा फोथायनाय दङ। आरो जोंनि माखासे मावनो गोनां खामानिखौ जोङो गिबि बोसोरावनो 2026 मायथाइनि गेजेरावनो जों मावनो हागोन, आंहा बेखिनि फोथायनाय दङ। मानोना जाय मानसिखौ आं दिनै बे टिमाव मोनदों, बिथांमोना गासैबो आगोलाव खामानि मावनानै फैखानाय गोजा। आरो बिथांमोना साफ्रोमबो गाव गावनि बिथिङाव रोंगौथि गोनां होननानै आंहा फोथायनाय दङ।